Benang jauh masih. Bila Cini electric media rokno pipeline hambai. Tini sengiro paiman jaka. Total 9 family. 40 voter. Tini BJP, IPFT, CPM yakarai. Tini Tripura thago joining rakha जों बेलायखे तंथगो कारण बुबाग्रानि जे थानसा हिनमानि अ थानसा लामागो बरक फाइ दंगो जत बरक बुजिमानखा जे 70 बछर चिनि त्रिपुरासानि जे अवस्था नुगमानि सलाय ताबुक जों चेन्ज खलायै बुबाग्रानि थानसा लामाना फायै जों थानसानि बिसिंतै जों जे ग्रेटर त्रिपुरा लैंड होनमानि अ इमांनो जों सक्सेस खलायनानि बागै दिनि दले दले चिनि Tripura mothago joining khlai tongo gabangma borok tini teibo tini Tripura sarok bujioi chini Tripura mothago joining khlai tongo जों borokno lamsogo जों borokno khabai khukbai hambai yapharo tinio tini sudu irisimiya teibo gabangma jagago जों tinio dole dole जों joining khlai tongo karon chini je naharmung bubagrani je naharmung thansa hinmani o thansa no जों dole dole जों joining khlai tongo कारण चिनी जे नाहारमुं बुबाग्रानि जे नाहारमुं थानसा हिनमानि अ थानसा न जों हामजागै चिनी बरक हामजागै जों तिनि दले दले फाइ दंगो आवन बागै जों बरंनो बुबाग्रानि मुङै जों तिनि बरंनो यासागै नाव हामबाय तामसे पारा गगन चंद्र पारा पुहां कामियो जों तिनि फाइ मानजाकमानि टोटल 40 भोटार 9 family जों तिनि इरम फाइ मानजाखा बरकनो जों खाबाय खबाय लामसो बुबाग्रानि मुङै हामबाय bo patini